जिब जुनारखौ नखराव फिसिनाय समाव जेसेबां जोथोन लायो बेबादिनो गाव गावनि गथ'खौबो बेबादिनो जोथोन लायोब्ला बिमा बिफाया सानसे फिसानि मोजां फिथाइ मोननो हायो। बे बाथ्राखौ बुंदों मिरु एबसुनि नेहाथारि बड'सा ब्रह्म बिथाङा धेमाजि जिल्ला गेजेर जनाय गुदि बर' थुनलाइ आफादनि बानजायनायाव जनाय जिल्ला बर' थुनलाइ आफादनि हेफाजाबाव दिनैनि बैग्रिगुरि हारिमु नब्लाङाव सानसेनि हाबाफारिजों 48थि मुंख्लंसान लोब्बा लाखिनानै मोनसे गेवलां मेल हाबाफारि लायो। हाबाफारि बायदियै गेवलां मेलाव जनाय जिल्ला बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि दिलीप बसुमतारीनि आफादगिरि मासि लानायाव मेलखौ बेखेवनानै होयो मिरु बर' थुनलाइनि आफादगिरि सोद्रोमा भुमिधर बर' बिथाङा। बेनि उनाव थांखि जानाय बुंथिगिरि महरै मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि नेहाथारि बड'सा ब्रह्म बिथाङा बाहागो लानानै बुङोदि फरायसालिनिफ्राय गावबा गावनि गथ'फ्रा न'आव फैब्ला बिमा बिफाया मा सोलोंथाइ लानानै फैदों बेनि सायाव दिथा होनांगौ। जिब जुनारखौ फिसिजेननायनिफ्राय देरनाय फानजासिम नखराव जोथोन लानाय बायदि गथ' गथायफोरखौबो जोथोन लानांगौ, अब्ला हारि हादरनि सुबुंनि सम्पद जानानै मुं लाखिनो हायो। जनाय जिल्ला बर' गुदि थुनलाइ आफादनि गेवलां मेलाव गाहाय आलासि महरै बाहागो लायो बर' थुनलाइ आफादनि नेहाथारि सोरजिला वारि, माननि आलासि महरै बाहागो लायो गोरायुं एस.बि. बड', गोजौसिन फरायसालिनि स्वर्णेश्वर बसुमतारी, महेन्द्र नार्जारी सोद्रोमा एम.एससि, सानसुमा बसुमतारी आफादगिरि XBLTWS, डरमेश्वर बसुमतारी आफादगिरि आउटसाइड बिटिआर SNDF, फैलाव मोसाहारि मासिगिरि जनाय ITDF आरो लोगोसे सुबारानि बसुमतारी सोद्रोमा धेमाजि जिल्ला परिषदनि आफादगिरि नेहाथारि XNDP BOF DDC बिथांमोना गासैबो बाहागो लानानै बे हाबाफारियाव मेहेरगोनां जानानै थाङो। हाबाफारियाव बाहागो लानानै मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि नेहाथारि बड'सा ब्रह्म बिथाङा खौरांगिरिनि गेजेरजों गोबां बेसेन गोसा बाथ्राखौ बुंदों। जनायनिफ्राय गौतम बसुमतारीनि खौरां बड'लेण्ड बुब्लि। दिनै 28 सेप्तेम्बर बेवहाय जनाय जिल्ला बर' थुनलाइ आफादनि बानजायनायाव फुंनिफ्राय फिरफिला बिरहोनायनिफ्राय लानानै मुंख्लं खाम्फायाव बिबार बावनाय गासै हाबाफारिखौ लानानै मोनसे दिनै बेनि गेजेरजोंनो गेवलां सावरायमेल मोनसे लादों बिथांमोना। दा बेवहाय गेवलां सावरायमेलाव बिथांमोना आंखौ थांखि जानाय आलासि महरै लिंहरदों आरो बे मेलाव बाहागो लानो हाबावदों बर' थुनलाइ आफादनि सासे नेहाथारि सोरजिला वारि मेडाम आरो ओनसोलनि धेमाजि जिल्लानि गुबुन आफादनि दैदेनगिरि बिथांमोना बाहागो लादों। दा बेयाव बेखौनो आंनि बिबुंथिनि गेजेरजों आं बेखौनो बुंदों दिनै बर' थुनलाइ आफादआव थानानै आरो बर' थुनलाइ आफादनि दैदेननायाव जाय बिर जोहोलावजो बिथांमोनहा गावनि बेसेन गोसा जिउखौ बाउसोमबाय, बर' हारिनि मुङाव गावनि जिउखौ बाउलांबाय। दा बिथांमोनखौ जोङो बर' हिसाबै एबा बर' हारि हिसाबै जों गोसोखांबाय थानांगोन आरो गोसोखांनांगोन। जोंनि बुहुमाव जों थांनानै थाजासिम बिथांमोनखौ जों गोसोखांनो हानांगोन। दिनै रायजो राजानि सिगाङाव आं बे खोथाखौ बुंदों आरो बेवहाय बे खोथाखौनो बुंदों दिनै जोंनि जनाय जिल्ला बर' थुनलाइ आफादनि बानजायनायाव जोंनि गेवलां सावरायमेल, दा बे गेवलां सावरायमेलनि गेजेरजों दिनै जाय बिथांमोना मुंख्लं जालांनाय बिथांमोननि जिउखौ जोङो जिउनि बेसेननि माबाखौ लाखिनांगोन। दा बेखौ आं बुंदों आरो बेवहाय बेजोंनो लोगोसे जोंनि उन्दै फरायसा बिथांमोना दङ। दा बेयाव फरायसाफोरखौ थांखिनानै माखासे खोथाखौ रायज्लायनाय जाहैदों। जिहेथु जोङो धेमाजि जिल्ला हिसाबै धेमाजि जिल्लाया सोलोंथायाव बारा आवगायनो हायाखै। दा बेखायनो जों मोनफ्रोमबो बिथिङाव जोङो गुबुन जाथिजों एबा गुबुन जोंनि साखाथियाव थानाय मिसिं जाथियानो जा गुबुन जाथियानो जा, दा बिसोरजों जोङो फेर फाथिनानै सोलोंथायाव आवगायलांनो थाखाय आं बिसोरनो माखासे खोथाखौ बुंदों। दिनै बुंथारनो गोनांबा दिनै जों जनाय जिल्ला बर' थुनलाइ आफादा जि जायगायाव सावरायमेलखौ लादों, बे सावरायमेल लानाय जायगाया माने बुंनो थाङोब्ला बोसोरसेयाव 6 दानसोआनो दैबाना जायो। दिनै नोंथांमोना नायब्ला नुगोन, नोंथांमोननि ससियेल मिडियानि गेजेरजों आं बेखौ बुंनो सानदों। दिनै नोंथांमोनाबो नुबोदों माने लामा बानायो बोसोरै बोसोर, खिन्थु लामाया थाया, गोबां अबस्थाया गाज्रि। दा बेनि गेजेरावबो दिनै जोंनि फरायसा फरायसुलिफ्राबोदि एसे मोजां रिजाल्ट खालामबोगासिनो दङ। दा बेवहाय आं बेखौ बुंदों दिनै जोंनि बिमा बिफाफ्राबो जोंनि गथ' गथायखौ मोजां खालामनांगौब्ला जों बयबो दायथ' लानांगोन, बिबान लानांगोन आरो गथ' गथायफोरनि थाखाय जों बयबो एसे सम होनांगोन। आं बेखौ बुंदों आरो बेजों लोगोसे जोङो समाज बेबस्था, दा बेखौ जोङो नोजोर होनांगोन। दिनै जोङो माहारियारि आफादफोरा जों बुंबाय थादों
उन्दै बैसोआव हाबा जानायखौ जों बन्द' खालामनांगौ होननानै बन्द' जानांगौ होननानै जों बुंबाय थादों खिन्थु बेखौ दिनैसिमबो दाबो बन्द' खालामनो हायाखै दा बेखौबो आं रायजो राजानि सिगाङाव बुंदों जोंनि माहारियारि आफादफोरा दख'राफ्रा जिल्लाफ्रा सावरायलायनायनि गेजेरजों जों बुजायनानै गथ'फोरखौ गारबोयो जायफोर उन्दै बैसोआव हाबा जानो थांदों दा बेयाव बुजायनानै गारबोयोब्ला मा जायो अखानायै बा साननैसोनि उनाव मोननै न'खरजों रायलायलायनानै गथ'फोरखौ हाबा होलायनाय बे जों थासारिफोरखौ नुबोबाय थादों दा बेखायनो आं बेखौ रायजो राजाखौ खावलायदों बैफोर बन्द' जानांगौ आरो बेखौबो खावलायदों दिनै जिखि धोरोमानो जा धोरोमनि जि निथिजों जोङो हाबा होयो दा बै हाबा होनाय एबा हाबा दाननाय दा बैफोरखौ जोङो सार्टिफिकेट होनाय आरो हाबा दाननायखौ जों बन्द' खालामनांगौ जोंनि धोरोम आफादफोरा आं बिथांमोनखौ दिनैनि मेलनि गेजेरजों आंनि बिबुंथियाव बेखौ बुंदों आरो गुबुन मोनसेया जाहैबाय चाइल्ड लेबार जोङो माने धेमाजि जिल्ला हिसाबै धेमाजि जिल्लाया अरुणाचलनि साखाथियाव एबा अरुणाचल बर्डारजों सेर सेर दङ दा बेवहाय बुंथारनो थाङोब्ला हिनजावसाफोरनि बेलायाव बांसिन जायो चाइल्ड लेबारा बखालि दोनहरनाय रुवाथि दोनहरनाय गोबां सोलियो आरो बिथांमोनाबो लांफैयो दा बेवहाय जोङो नुयो मा बिथांमोना बखालि रुवाथि लांफैनानै जेब्ला सासे हिनजावसाया आबुं सिख्ला महर मोनबोयो दा बैयाव आबुं सिख्ला महर जायोब्ला मोनसे नोजोर गोलैयो बिथांमोना दा बै नोजोरखौ होनानै जेब्ला बिथांमोना सिख्ला महर जाबोयो सिख्ला महर जानायाव बिथांमोना सोरबा हाबा जानो नागिरो हाबा खालामनो नागिरो दा बै हिनजावसाया थाबोआबा जबरदस्ति खालामनानै बेयावनो रेप जाबाय सोरबा मार्डार जाबोबाय बैबायदि गोबां केस दिनै जोंनि दख'रा आफादाव जिल्ला आफादाव गोग्लैनानै जोङो बिसार खुंनो गोनां जादों दा बेनि थाखाय बैफोरखौ होबथानांगौनि थाखाय जोंनि बिमा बिफाफोर आरो गासैबो माहारिनि दैदेनगिरि बिथांमोना जों बयबो मदद लानांगोन होननानै आं बयखौबो खावलायनाय जादों साननैसो सिगां आसाम सरकारा जिहेतु 1,272 फरायसालिखौ सरकारि फरायसालिखौ बन्द' खालामसिगोन होननानै फोसावदों बेनि गेजेराव धेमाजि जिल्लायाव गंनै फरायसालि बर'आ लिस्ट एसे खोनानो मोन्दों बेनि गेजेराव माहारियारि आफादफोरा माबायदि सानदों फरायसालिया बन्द' जागासिनो बे बेलायावथ' दिनै जि लिस्ट बेथ' लिस्टखौ होदों आसाम सरकारा दा बेनि गेजेराव जिहेतु धेमाजि जिल्लायावबो माखासे गोलैयो आरो एलपिनिफ्राय लानानै कलेज आरो हाइ स्कुल माखासे दङ दा बेवहाय बिथांमोना बुंनाय बायदिब्ला बिथांमोना बुंदों जि आसाम गभर्नमेन्टआ जि बुंदों माने जि जोङो दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बर' थुनलाइ आफाद सावरायलायनायनि गेजेरजों जोङो खुनु माने क्राइटेरिया गैयाजासे जोंनि बर' बिजोंनि फरायसालिफोरखौ माने सरकारि खालामनांगौ एबा गभर्नमेन्ट प्रसेस बेखौ खालामनांगौ होननानै दिनैसिमबो दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बर' थुनलाइ आफादा डिमान्ड होगासिनो दं आरो डिमान्डखौ जोङो होबाय थागोन दा बेवहाय बुंदों बिथाङा आसाम गभर्नमेन्टआ दा बेवहाय जोङो क्राइटेरियाफोरखौ नायनांगोन आसाम गभर्नमेन्टआ बे खोथाखौ बुंदों आरो उननि समाव जों जेसे हायो माने आसाम गभर्नमेन्टजों जोङो सावरायनायनि गेजेरजों बोरै हायो जोङो खुनु माने क्राइटेरिया लायालासिनो जोंनि बर' बिजोंनि फरायसालि एलपि जा हाइ स्कुल जा कलेज जा जों बैफोरखौ जोङो थिसननो जों दाबिखौ दैखांबोबाय थागोन आरो दाबि सेरफांगुरियाव बाजाज बाइक लानो गोसो गुदुं सुबुंफोरनि थाखाय गाहाम खौरां सेरफांगुरियाव थानाय पंका एन्टारप्राइज बाजाज शोरूमा फैगौ 25 सेप्तेम्बरनिफ्राय 29 सेप्तेम्बरसिम मेगा लन काम एक्सचेन्ज मेला खुंफुंगोन बाइगिरि बिथांमोननो आरसि इन्सुरेन्स लाफानानै 10,999 रां बेसेनावनो लवेस्ट डाउन पेमेन्ट होनानै बाइक लानो हागोन आरो 500 रां होग्रोनानै गोसोबायदि बाइकखौ आवग्रिना दोननो हागोन नोंथांमोना सेरफांगुरियाव थानाय पंका एन्टारप्राइज बाजाज शोरूमजों लोगोसे कसुगाव फेस्टिभ आउटलेट आरो सराइबिल फेस्टिभ आउटलेट ब्रान्च शोरूमावबो खुंफुंजानाय मेगा लन काम एक्सचेन्ज मेलायाव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन पंका एन्टारप्राइज बाजाज शोरूमा लोगोसे मोजां अफार लाफादेरदों 5 लिटार पेट्रल फ्रि गंनि हेलमेट फ्रि केस होनानै बाइक बायगिरिफोरनो 2,000 रां केशबेक हरफिननाय जागोन आरो मेगा लन काम एक्सचेन्ज मेलायाव बाइक बायगिरिफोरनो 1 बोसोरनि थाखाय 2 खेब फ्रि वाशिं होनाय जागोन आबुङै मिन्थिबावनो थाखाय 6003817191 9101547892 आरो 9101598021